morning guys. Udah tahu. Wah, dah sekarang guys, biar Okha tuh, melang tadi. Guys, जोंनिथिं बिराद अखा हादों नायलांबाय थादो दा सिखारदों नै एसेल' बार बारनायाव माबायदि हादों गुगाजोब्बाय नै गुगालांजोब्बाय एसेल' बार बारथारदोंमोन रबिनरामा दा सिखारदों र' आं जायगाखौ देखायहैनि एसेल' बार बारथारदोंमोन एसेयाव माबायदि जादों नै मैया फुङावनो बारखादोंमोन ओमफ्राय दिनै मोनायाव हादेरबावबाय अखायानो नै गाइस मैया मोनानि बारहुंखा बारदोंआनो एसेल' बारथारदोंमोन नायलांबाय थादो एसे बारनायाव बेबायदि जादों स' गाइस आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय स' गाइस आं नोंसिनो मैयानि बारहुंखानि मैया मोनायाव बारहुंखा एसे बारदोंमोन ओमफ्राय बेजों मा जादों नायदों एसेयावनो आरो देखायलांबाय थानोसै आं गाइस नायलांबाय थादो आरो साबस्क्राइब डाउनलड खालामदाबाव प्रेस दा बेल आइकन मा गुदों मा मादों नायसै आं मा बायदों स' देखायलांबाय थानोसै आं नै बेजोंबो एसेल' बारथारदोंमोन बेजोंनो नै गेटआ नै बेबो वालानो अखा हाखांनायखाय बिफां लाइफांफ्रा गोथां जालायदों हाद्रि हुद्राफ्रा सुस्राजोबजाबाय A few moments later. स' गाइस मर्निं वाकआव ओंखारदों ओरैनो टाइम पास नै हाद्रि बुंफबनानै थानाय बिफां लाइफांफ्रा गोथां जाजोब्बाय सुस्राजोबनायखाय हाद्रिया स' नायलांबाय थादो गाइस मर्निं वाक बेरायगासिनो नायलांबाय थादो बबे जायगायाव मा जादों देखायलांसै आं बेसे गोजान थाबायलांनो हायो अखायानो थिग गैया माबा दसेनो फैब्रबा दा खारलाबायनांगौसो ओंखायनो बारा गोजान थांला ओमफ्राय उनाव बयबो साबस्क्राइब खालाम प्रेस दा बेल आइकन नै बोथोरा बिराद साफा जायगाया हाखांनायखाय नायदो नै गाइस लामायाबो जागासिनो दं बिथाया जाबगासिनो खिन्थु मोनसे प्रब्लेम जादों लामाया फाग्लाफ्रा जाबनानै थाबखौनो बै साइड बाम्प होआखै साइड बाम्पखौ होआखैमोन नै दाबो होआखै बिथिं नै गाइस बेखौ बोखारफिनजोब्बाय माने गुवार जाफिनदों आरो गेजेर खन्द' बोखारफिनजोबनानै जाबफिनबाय आरो हनै बैथिं जाबफिनबाय ग्रोब जाबफिनबाय ओमफ्राय डाइरेक्ट साइड बाम्प होगोन आरो बिसोर ओमफ्राय दा कमप्लेन गोग्लैदों गुवारद्राय जानानै सनायलांबाय थादो गाइस सोरबा जि स्पिडआव जाबो जानला मोनला आरो गोजौ गाहाय बाइक हेन्डेलाथ' आयो खहे खहा जालायथारो नायलांबाय थादो गाइस नैबेलाय बेयाव जाबफिनबाय मैया बैसिम बोखारदोंमोन ओमफ्राय नै दाबो जाबजोबनो हायाखै नैखौ बोखारफिनजोब्बाय ओमफ्राय नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै नै दाना रोजोबजाथारबाय बेखौ साफानो नै बार बारनायजों हाद्रि दाखोर मेला जाजोबथारबाय नायदो दाखोर जोबथारसै बार बारनायजों मैया मोनानि फुंनि अखा हादोंना दिनै फुङावबो गोगोमनो नायलांबाय थादो 20 minutes later. स' गाइस मैनागुरिसिम थाबायनानै फैबाय बिराद गोजान फैबाय ओरैनो थाबायबोबायल' खाराखिसै नायलांबाय थादो गाइस बिराद सोमखोर जादों दिनै गोथांनो स' अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामोन आरो आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन स' बेनोसै गाइस स' हेल्प होदो बयबो सोमखोर गोथां 15 minutes later. अखानि दारै खारनांबाय बिराद स्पिडआव अखाया मानि फैथारगौ आयौ खोमसि जाफिनजोब्बाय नै सनायलांबाय थादो गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालाम प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोनहाबो मदद खालामगोन स' गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन नै जायगायाव सफैफिनबाय सनायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे नायदो स' बेनोसै गाइस साबस्क्राइब खालामदो बाय